देग्लाय नोंथांनि गोदान मुभिया मा आंनि सिबिनाय आरो अननायखौबो नोंथांनिसिम बावहरग्रोनाय जाबाय। देग्लाय प्रथम आगान होजेननाय फिल्मानो जाहैबाय गोदान रादाय। 2019 मायथाइनि डिसेम्बर 15 अक्ट'खालि दिनैनि सान गोथार सान। बे गोथार सानाव आङो गोदान रादाय फिल्मखौ आगान होजेनबाय। बे फिल्मानो जाहैबाय 2020 मायथाइयाव ओंखारहैगोन। आरो बिनि उनाव आं सासे हिन्जावखौ मोजां मोनदोंमोन। दा बेयो जाहैबाय नोंनो आंनि जिउ मोनाखैमोन, गुबुनजों हाबा जाहैबाय। बेनिखायनो आङो मोनसे सल'खौ लिरदों। बे गावनि हम प्रडाक्सन। बे आंनि हम प्रडाक्सन नोंनो आंनि जिउ। बेखौ डिसेम्बर जोबनानै गोदान बोसोराव शुटिंखौ खालामसिगोन। प्रम' पिक्सारा ओंखारबाय। बिनि मेन लिडिंआ सोर? हिर'आ सोरां आरो हिर'इनाव ओंखारगोन पुर्निमा वारि। बिनि सिनेमाट'ग्राफार आरो डाइरेक्सन आरो स्ट'रिया सोर? स्ट'रिया आंनिनो। केमेरामेना आंनो जागोन। डाइरेक्सनाबो आंनो। आरो सिंगार आरो करिय'ग्राफारा आंनो बानायदों। ओमफ्राय एक्सन डाइरेक्टराबो आंनो जागोन। ओमफ्राय केमेरामेना सासे लादेरबावसिगोन। दा बावैनो आंनि शुट जायोबाथ' आं खेबनो हाया। 10 सेकेन्डल' ब्रेक लाथ'गोन, जों फैफिनगोन। फैफिनबाय जोङो। जोबोद गोजोननाय मोनदों। क'क्राझारनि हल्टुगाव तिनालि बड' फिल्म एवार्ड्स 2019 फर दा सेसन 2017 and 18। 2018नि अननाय फिल्माव जे नोंथाङा बेस्ट भिलेन अफ द इयार 2018 मोनबाय। बेवहाय नोंथाङा माबायदि मोनदों गोसोखौ? लाख'हायै गोजोननाय मोनदों। बहाय दोननो बहाय मानो जादों। आग्लायबायदोंबा सोरनोबा हरनो हागोन। दा आङो सासे मानसिनो हरनो सानो, जेरै अनसुंथाइ होजोबो बयनिबो। बिनि नामा जोबोद रायजोनि अननायजों अनसुमै नाम मोनदों। अनसु सर्ट फिल्माव होनोब्ला बे बिथांनो आं एसे हरनो सानो। नाथाय बेनाव दानि गोदान रादाय सावथुन शुटिं सोलिबाय थानायनि जेनाखि एक्ट्रिस, बे बिथांखौ बुंदों आरो। बे बिथांखौनो आं बुंदों। जोबोद बिनि मेगनाव नायोब्ला मानसिफ्रा गोजोननाय मोनो। मानोना ओरैबायदि मैहुर बायदि बिनि मेगन। आं सानलायलाङो सम सिखार खालामनो हायो। आरो बिथांखौ नायोब्ला बुनो थांब्लाबो मिनिनानै खनसे गावलायनांखाया, गावनो थैखागोन आरो। बे जाहैयो। आदसा, होमबा नोंथाङा बेबायदि गोजोननाय मोनदों? अनेक गोजोननाय। आरो अनसुआ आंनि थाखाय जोबोद मोजां बाज्ल'गोरदों आंनि प्राइज मोनैनि आगोल बे एवार्ड फेस्टिभेलाव। बिथाङा ओमफ्राय तामुलपुर ना माबासो नाम मोनदों। ग्रुप नामा बिथांखौ अनसु टिम होनाखै, तामुलपुर टिम हिसाबैसो बिथांखौ इन्ट्रडाक्सन होनाय जादों। बे जाहैबाय नोंथांनि गोजोनखौ हायै फोरमायनाय। नोंथांनि सबसे जानो मोजां मोननाय ओंख्रिया मा? बेयो जाहैबाय अनलाजों दाउजों मेवाजों एकदम। आच्छा, आं सानो बयबो मोजां मोनो बेखौ बर' हारिया। आच्छा, बाथोन ना माखौ मोजां मोनो? बबे बाथोन? बाथोन जे बुस्थुखौ सोलायोबा सप्ता खननैसो मोनामफुबाय थायो। बेनि जाहैबाय सेवख'नाय नाफाम। बेनिफ्राय माइरंनि मादाव बबे माइरंखौ नोंथाङा ओंखाम हिसाबै जानो मोजां मोनो? परिमल। आच्छा, परिमल। परिमलखौसो आं गोथाव मोनो। फिसा खामानिया बिराद गिदिर। आच्छा, बिनि गेजेराव आं मोनसे सोंबावसै। मानसिया जेनेबा बुरि थायो, सेंग्रा सिख्ला थायो आरो उन्दै गथ' थायो। बिनि गेजेराव बबे बैसोनि मानसिफोरखौ नों साबसिन मोजां मोनो आरो बिसोरजों बबे टाइम पास बांसिन खालामो नोंथाङा? आङो बांसिनानो मोजां मोनो हिनजावसा उन्दैखौ। आच्छा, जेरै नैबे नानिमोन बायदिखौ। बेनि नानि बायदि बे एकदम सैथो। ओमफ्राय आं बांसिन रायलायोआ, फनाव रायलायोआ हाबा जाखानायफोरजोंसो रायलायो। मानोना हाबा जानायफ्रा बुजियो जोंनि बैसोखौ। अननाय, सिबिलायनाय, फोरमायलायनाय बाथ्राफ्रा जा गोरोबलायो। नाथाय बै सिख्लाफोरजों माबायोबा हनै गोसथोनायफोरनि माबा फैयो, रिपर्टफोर फैयो। जेरखम बेबायदि गोबां माने मोगा मोगिजों
जाबोनांबाय थारमाने जाबोनांबायाथ' लोगोआ जाबोबाय आंहा जानो सानबाबो जाखाला दानि गोदान जेनेरेसनफोरखौ नोंथाङा बड' फिल्म इन्डास्ट्रियाव फैनांगौब्ला माबायदि जाजानो लुबैयो दानि जेनेरेसननि साफ्रोमबो जाय गोदानै बर' सावथुनाव फैनो लुबैनाय बे बिथांमोननिसिम आं मोनसे गुरैयै खावलायहरो जाय बिथांमोना मोजां मोनसे थांखि निजोम गोसो थांखिया गोजोर जानांगोन मानोना थांखिया गावनि डेभेलपनि फारसेल' साननो नाङा बर' हारिमुखौ लानानै कालसारखौ लानानै गासैखौबो साननानैसो बे बर' सावथुन मुलुगाव फैनांगौ आरो बिथांनि एक्टिंजों डेभेलप जायोबा जोंनि हारियाबो जौगायो बेनिखायनो साननाय हनायफ्रा गोजोर जानांगौ आरो माने गावनि डेभेलपनि थाखायल' फैनो नाङा साफ्रोमबो बर' हारिखौ लानानै सान्थौखौ लानानै बेयाव फैनांगौ आरो आच्छा जोंना अमल दि पावार बिथाङा बुंबाय थायो केमेरामेन होननानै बुङोब्ला बिराद दाम खम हाजिरा मावनानै जाग्रा बायदि मोनो जाहैदों दा नोंथांखौ केमेरामेन होननो ना सिनेमाट'ग्राफार होननो नोंथाङा जाय बिथाङा केमेरामेन होनोब्ला डाउन गावखौनो सानोब्ला जाय बिथाङा आं सासे मानसिनि नाम लाया जायनि गोसोआव बे सान्थौआ दङ बे बिथाङा दासिमबो केमेरामेना माखौ होनो बिनि गुदियाव थांनांगोन केमेरामेन नङाब्ला मालाबाबो जों पिक्सार कुवालिटि मोजां नुवा आरो साफ्रोमखौबो जों महर गोसाब्लाबो महरारिबाबो जों बेखौ केमेरामेनासो बेखौ साब सिखोनै खालामो सबसे गेदेर आखाइ केमेरामेनाव थायो आरो फिसा गिदिर थाया गावनि जे हाबायाव जाया इन्टारेस्ट मोनो बे इन्टारेस्टआवनो आखाइ होनाय गाहाम खुनु उन्दै गिदिर थाफेरा जोबोद साबायखर थाबाय नोंथाङा सुंद' सम होनायनि थाखाय आसा खालामो इयुनाव नोंथांनि फिल्मफोरा मोजाङै मोजां जाफुंसारनो हायो आरो रायजोनि अनसायनाय मोनो